दिगुन्थ बर'नि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि रायजो राजाफोरखौ मदद होना मोजां मोनग्रा दिगुन्थ बर'आ मागो फोरबोखौ लोब्बा लाखिनानै ना रानना होदों। लाइमोन फालांगियारि दिगुन्थ बर'आ मागो दमासिनि थाखाय गोबां रायजो राजाफोरनो ना राननानै होदों। मख'जाथावदि बिथां फालांगियारि दिगुन्थ बर'आ 6 बोसोर जाबाय बेबायदि रायजो राजाफोरनो ना राननानै होनाय हाबाफारिया। उदालगुरि जिल्लानि बेरगाव दारगासुबा सुक्लायपारा गामिनि लाइमोन फालांगिरि दिगुन्थ बर'आ गामिनि रायजो राजा गोरिबफोरनो मागो दमासिनि ना राननानै होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा थांनाय माखासे समनिफ्रायनो गाव फालांगिरिब्लाबो रायजो राजाफोरखौ अनसायबोबाय थादों। बिथाङा गाव ना फिसिनो गावनि फुख्रि गैयाब्लाबो बन्दक थिखा लाना ना फिसियो आरो बेजोंनो बोसोरफ्रोमबो रायजो राजाफोरनो मागो दमासियाव न'खराव बोथिसे जानो थाखाय ना राननानै होयो गामिनि रायजो राजाफोरनो। बे बोसोरावबो गासै 50 न'खराव मागो दमासिनि नामाव बोथिसे जानो थाखाय ना रानना होबाय होननानै खौरांगिरि सिगाङाव फोरमायदों। बिथांनि बे हाबाफारिखौ लाना रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। बे समाव दिगुन्थ बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुं मिथिना लानि फै। आं बोसोरफ्रोमबो बिथांमोनखौ अननानै जेनेबा मागो दमासि समाव बिथांमोननो ना राननानै होयो। जाहोनाव बिथांमोना जोबोर खस्थ'यै सोलियो। सोरबा बिधवा दङ, हौवा गैजायै, सोरबा दुखिया दङ। बिनि थाखाय आं बिथांमोननो अननानै बोसोरफ्रोमबो होनाय जायो आरो। नोंथाङा बे नाखौ बबेनिफ्राय होयो? आङो जेनेबा गावनि हाखर गैया, नाथाय थेवबो आङो मालायनि हाखर बन्दक लानानै बा थिखा लानानै बेयावनो ना फिसियो। आं बे नाखौनो देग्लायबो होनाय जादों। बोसोरफ्रोमबो बिदिनो होयो। देग्लायबो बे नाखौनो आं फिसिनानै बेबायदिनो खालामनानै होदो आरो। नोंथाङा दि ना राननानै होनदों, बे ना राननाया खै बोसोरसो जाखो? दिनै आङो 6 बोसोर जाबाय नामा, आं मोजां गोसोआव गैया। बिदिनो खमैनो 6 बोसोर जादों आरो। ओरैनो बेसे केजिसो होदो? केजि अनुमान दिनै आं अनुमानखौ हमनो हाला। होदो होनायालाय 30 जोननि सायाव होदो आरो। जोबोद बाख्नायथाव खामानि मावदों बिथाङा दिगुन्थ बर'आ। बिथांनिसिम जोबोद साबायखर बावहरनांगोन। मानो होनबा गोरिब गुन्द्राफोरा बायनानै जानो हायिखौ बिथाङा गावनि न' हा बोथिया थानाय आन्थाबाबो हाखर गैयाबाबो हायानो गैया जेराव, अब्लाबो बिथाङा बे नानिनो बेफार खालामो। बिथाङा मालायनियाव हा थिखा बन्दक बे हाखर लानानैबाबो फिसिनानै गोरिब गुन्द्रानो राननानै होदों आरो। एसेबांसो गोजोननाय मोनदों? जोबोद बाख्नायथाव, जोबोद गोजोनथाव। दायो नोंथाङा नाखौदि मोनबाय, माजों जागोन दा? दायो बिखौ आङो खारै मैगंजों सेरनानै होना जानो सानदों आरो। नोंथाङा बे नाखौ मोननाया बेखौनो गोजोननाय लागोन ना? बेखौनो गोजोननाय लागोन। आं जोबोद दिगुन्थ बर'आ जों बोसोरफ्रोमबो दिनै 6 बोसोर जागोन जों दान होनाया। जों गरिब न'खरनिफ्राय जोंहा जेबो बायनाबो जानो हाया, ना बेदरबो बायनोबो हाया। बहुद गरिब। आंहा बेमारबो जादोंमोन, किडनि अन्थाइ जादोंमोन आंहा। बिनि थाखाय जेबो राहा गैया आरो। रां माबायदि साबायखर बावगोन नोङो? जोबोद साबायखर। आं बे नाखौ मोननानै बोसोर बियो। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों।
बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो फ्री एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। मोजां खाबुबो होबावदों, 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।